बिमाया बेबायदि बेमार जानानै गोलैसोनानै थाबा आंनि फिसाफ्रा मा जानांगौ जाखो। खुलुमबाय सोनाफोर, आंनि जोबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय। सोरबा जोब भगबाननि महर लानो सोनाफोर दामुगै एमप्लय ब्लग्सखौ फुरा जोबजासे सिनायलांबानो जाबाय। ओमफ्राय आं मिथिया दिनै मा खालामनो सेस्था खालामगोनथाय। थान्दा जानानै एसे मिन्थिखाबाय जानांगौ, एकदम हालोद टाइट जानानै दं आरोना आंबो। मा होननानै बुंबावनो, फुरागासे एसे गाबखांबायबो आङो बोरैबा मोननानै आरोना। ओमफ्राय मोथो मोथो बोरैबा मोननानैहाय होमब्लाबो उफाय गैया, बिमा बुरायनि खामानि जेबो जाग्रा गैया आरोना। ओमफ्राय फिसालायाबो स्कुल दङ, बिमा बुरायनि हाबाफारि माथो खालामनो, फुंनि खामानिखौ फुङावनो मावफिननोसै आङो जेखियानो जादोला आरोना, देहाखौ बाद होथ'नानैब्लाबो। दासो मोखां दोखां सुनानै नै 7:30 जालायनोसै आरोना। बोरैबा जाजोबनानै दं महरानो, बुसोलाजोब्बाय एकदम। सुजिल' दङ, ओंखायनो सुजिखौनो बहायबाय आङो। ओमफ्राय बे नानिखौ लाग्रा गथ'आबो एवनो रोङा नालाय सुजिफोरखौ, फिसालाया बे एवनायखौ एसेबो गोथाव मोना, बिमायानो एवनांबाय मा। ओमफ्राय नै ओरैहायबो चेकिं खालामबाय थानांगौ, थांदो एबारना बेलेगखौ बानायहैदो। बिराद फुल खालामो आरोना फिसालानि जादा बेबायदि मोनथाम लाइननि 4 लाइननि सानजाबनायखौबाथाय जारलाथार। थांदो बानायबाव थां, जेसेबां प्रेक्टिस खालामगोन एसेबां हागोन बाबा, बारा टाइम गैला थां। मालाय सोरबा गथ'फ्रा गोबाव गोबावसिम उन्दुयो, 7ता 8ता बुद्रुलायनानै फोजानांगौनो। आंनि फिसाफोरखौ मालाबाबो बिदि फोजानाङा आरोना। आंनिफ्रायसो आगोल सिखारग्रा गोजा, सिखारनानै ओमफ्राय फां फुं खालामग्रा गोजा आरोना। ओरैबायदि जारलाखा, बहायनो सिखारला जोबनो थैगोनसो। बिमाया आरो ओजों एनार्जि लेस जानानै दङ। बानायनानै लागोनसै आङो, गाइखेरबोथ' गैखाया, बेनो ओरैनो बानायनोसै सिनिजों दैजों। रिफाइनजों एसे एवखाबाय नालाय जाजासाबो। सुजिखौ ओरै दै होबाय आङो, बे मोनबाय थादोंसै। ओमफ्राय नै आंनि ओंख्रि दोनग्रा बास्केटखौ नायदो, साफायसो आरोना। आलुआबो खयेकथाल' दङ, अनलि अन टमेट' थाइसे, ओमफ्राय जेबो गैया। सामब्रामाबो खयेकथाल' दङ। जारलानि समाव ओरैबायदि जारला आरोना। थारमाने आङो मैयानो प्लेनिं बानायखानाय आरोना, दिनै बाजार गेजेराव थांगोन होननानैहाय। बाजार गेजेराव थांबा एसे खमाव मोनोना, आलु बुरजा लाबोखानानै सामब्राम बुरजा लाबोखानानै दोनफैनोसै, मैगंबो एसे लाबोनोसै होननानै आरोना। ओंखायनो मैया फुङाव खरमथलानिफ्राय आं जेबो लानानै फैयाखै आरोना। ओमफ्राय मैया मोनायावबो आलु बाथोनल' जानानै थाखादों, दालि दङमोन, दालि गोजां एफा ओमफ्राय आलु बाथोनल' जाखादों, ओंख्रिया जेबो गैखाया नालाय। ओमफ्राय जोगोनारथ' दङ, माबा जायासै आरोना। ओमफ्राय नायनोसै, अब्लाबो दा र' एसे मोजाङै राखांनाय मोनोबा थांनोसै आरोना, लानानै फैनोसै मैगंफोरखौहाय। मा होनो, टेब्लेटआ गरसे दंबावखायो, गरनैमोन नालाय। ओमफ्राय जानानै एसे राखांनाय मोनबाथाय थांगोन आरो। सोरथो लायना फैनो थाङाबा, आरो माखौथो जानो। आंहासो दा ओंखाम सोमजानानै जानो हागोन, फिसाफ्रा माखौ जानो, जारला जायोना। ओंखायनो थांनांगोन आरोना। मुसुर दालियाबो साफाय जाबावबायसो, खाथिनि दखानाव मोनो मोननाया। ओमफ्राय एसे लायब्रबनो हायो हानायालाय। ओमफ्राय आङो माने खनसेनो लायनो होननानै एसे सानदोंमोन आरोना, नायनोसै दा। सुजियाबो मोनबाय आरोना, गाइखेर थाबासो आराम बरफिफोर बायदि एवजायोमोन। बरफि ना मा होनो बे गुफुरा। सुजिखौ लांनो बायो टिफिनाव, जारलासो उन्दैजोंबो। जागोनल', ओमफ्राय लांनाया आलादा। बिमाया मोनबेसे बानायनानै होनांगौ, हरगोन आङो जाहैथों। सुजियालाय मा गाज्रि बुस्थु। बाबा फैद', टाइम जाबायथ'। माखौ टाइम जाबासो फरायफ्लाखो, जारलासो जाहैदो। नायदो, ओमफ्राय चाइनानिफ्राय लाबोजानाय आंनि फिसालाया माजों जायो। सुहर थैखागोनसो बेफोर गथ'जों। सबस्टिकजोंसो जाबावलायो आरोना। नायदो मिनिनो ना गाबनो, लोमजाबाबो मिनिनोबो ओंखारलायलांबाय आं बे फाफि गथ'फोरखौ। जादो जानानै लानोसै आरोना। नै एकदम खुगाखौनो गाज्रि मोनगासिनो, माने खहाबा मोनदों आरोना। जादो स्कुलाव, ओमफ्राय दा पेटे रायलायहैनो नाङा आरो दुस्थ' खालामना। बे गरमाव दिना ओरैनो मोजां नङा। बाहेरायाव नानिया जागासिनो दं आरोना। ओमफ्राय नानिखौ लाग्राया जाथ'आनो, लाथोंसै दंखायो। ओमफ्राय नै फिसायाबो लाल सासो आरोना। जानानै लागोनसै, माथो खालामबावनो। ओमफ्राय दोनलांनांगोन, थाबायनो थांसै। यगाबो दङना दिनै, यगा मेटबो लांनांगौ, लासै थाबायनो थांदो।
थाबायनो हाखायोना दालाय मेरला मानसि थाबायनो थाङो जिं जिंल' थांनांगौ बेबायदि जाला आरोना बिमायासो दोनलांबावनांगौनो ओमफ्राय लोगोसे नै थफ्लायाबो गोजांनानै थैनोसै ओमफ्राय बिमाया आरोना जि उल एकदम बुख्रा मोनामलायनायखौ गद्रेजनिफ्राय हाननानै नांथ'वा नालाय अन्दराव खनानै दोनजोब्बायमोन एकदम सिङाव बुख्राख्राखौनो हानफिननांबाय आरोना मानो जालायखो जुथायालाय फैदो माथो जुथा एफा मोजां खाखानाया यगाबो दङ नालाय जुबु दुथुर साइकेला सेना जबावबाय दाख्लैनि साइकेल सेन फाहाम थांनाया सेनानो बेना एसे गाज्रिखौसो मोनबोदों आरोना गोदान लागायनोसै फैदो बाबा फै दोननानै फैनोसै आं बिमा बुरियालाय मा लोमजानाय मा साजानाय मारगुलि बेहाबो आन्दाज मोननानै नै लोगोसो लाफाबावबाय थाबायनानै थांबानो जायो थाबायनो थांसै बोरैबाथार दोननानै फैगौबाय ओमफ्राय बिमा फिसा एसे लामायाव थाबथाबाय आरोना नै आंना फिसाफ्रा बिदिनो आरोना बिमाखौ बेमार नुबाथाय आथा बादि बांसिनसो सिथाबो आरो नैबे उन्दै जातखौथ' दा मा होनना बुंनो जै बिसिनायाव आङो गोलैनानै थागोन गाबलाबाय थागोन आरोना गावसो ओमफ्राय उथिनो थिनलाबाय थागोन आंनि आखाइजोंसो माबा जानो माबा मानो जालाबाय थागोन आरोना ओरैबायदि माने थ' थांसै मा फैदो एकदम सान्दुङाव एसे जुजु मोजां मोन्दों आरोना आङो मालायफ्रा फेन जानाय समायबा आंहा एकदम बोरैबासो नुलांनाय लांसिगोन आंखौ जि गोबाव जिरायबाय जोङो बेयावनो बिमा फिसा आरोना थ' थांसै मा सना अन्थाइखौनो गेलेनो अन्थाइ गेलेबावनोनो लायदो थां लायदो अन्थाइ लायदो गाबाखै माया गाबाखै माया बिदि होनदों मा सुमा होनबा माखौ सुमा होनबा हामगोन माया दे आइदि सुमा होनदोंबा मा होनबा माया हामगोन दे आदै होनाखै मा बिदिनो जै आइदि होनदों होनबा गैला आरो बियो होनाखै सना साइकेलनि महरखौ नायदो ओमफ्राय फिसालानिखौ साइकेलनि महरखौ नायबानो मिन्थिखागोन आरोना ओमफ्राय नै सेनाबो होल्लां होथांसो जारला जजोबनानै दङ ओरैबायदि उरायो होननानै सिनायखासिगोन आरोना बिदि नुबानो ओमफ्राय दिनैनि आदाराबो जोंना नै दालिसो जेबो गैया ओमफ्राय आलु बेयावनो सयाबिन आरोना ओंख्रियाथ' जेबो गैया नोंथांमोना देखायखानाय बेनोल' जागोन आरोना जाय आसार जाग्राया जासिगोन आरो बिमाया एसे ज्रो मोननानै खम्बल जोमनानै थाबाय गावहासो एकदम बाथाबना उन्दुफानानै जानानै उन्दुलांगुलायबाय आरोना ओमफ्राय गथ'फोरा बिराद आलाय सिलाय जायोना बिमाफोरा बेमारफोर लोमजाबा आरिबा गासिबो गाइखेर जानाय गथ' थाबा बिराद दिगदार जायोना बिराद गियो बियो बिमा लोमजाबाथाय आरोना एकदम गाबखेंबाय थायो आरो बिदि खम्बल थम्बल जोमनानै गुदुं उन्दुदोंबाथाय गैखाला जेबो सान्थि उन्दुनो मोनखाया आरोना बेयावनोथ' एसे गाबफ्रांलायो आङो मोथो आरोना माने रावखौबो जेबो ब्लेम खालामा खिन्थु गावनो गाव गोसोआव बोरैबा दुरबल मोननानैहाय माने गाबफ्लाङो आरोना ओमफ्राय गासिबो बाथ्राखौ हासबेन्डनोबो खिन्थाहरजोबनो हायाना बेहाबो दाबसेयाव डिउटि होगासिनो दङ खस्थ'नो ओमफ्राय नोंथांमोना सानगोन आंखौ मा होनो लोमजानायानो भिडिअ बानायलायो होननानै ओमफ्राय आङो भिडिअखौथ' बानायखायोआनो ओंखायनो ओमफ्राय आं दा लोमजानायखौबो माने नोंथांमोनजों शेयार खालामफाबाय आरोना नङाबा बोरैबा बिसिनायाव गोलैसोनानै थाबा नोंथांमोना आंखौ मा जाखो बे मानसिया माथो भिडिअबो गैला सानगोन ना जाय आंनि रेगुलार भिडिअ नायो लोगोफोरा फंबाय बिनानावमोनहा आदा बाजैमोनहा ओमफ्राय ओंखायनो होफाबाय आरो आङो जेबो बिदि बेमार नङादां जास्ट आं माने मैया 12ता साराय 12तासोनिफ्राय बोरैबा लोमजाखांबोदों माने गोजांखांबोदों आरोना ओमफ्राय जेने थेने टेब्लेट गरनै दंखायोमोन आं हरावनो टेब्लेट गरसे जानानै होखादों आङो ओमफ्राय नै जेने थेने एसे स्रां मोननानै एकदम आरो हरावबो बिराद गरममोन ना अब्लाबो आंहा खम्बल आरोना फेनखौबो आं बन्द' खालामनो हाया फिसा सानैया ओरैबायदि गोलोमफ्रुजोबो हरावनो ओमफ्राय आं खम्बल जोमबाय फायथं फुथं ओमफ्रायखौबो बन्द' खालामनो हायासै आरो ओमफ्राय फुङावबो नै बिदिनो दुरबलानो खाराखैमोन दा ओमफ्राय नै टेब्लेट गरसे जाबावनानै आङो दा मा जायो दा स्रां मोनो ना मोना स्रां मोनाबाथ' थांदोलाय नोङो डाक्टारनाव फार्मासियाव सोरबा लायनानै होग्रा दङ नामा गैया आरो नै ओंख्रिखौबो बेखौसो संहोबाय आङो ओंख्रियाबो गैखाया बेल' नालाय दालिल' आरो आलु भाजायालाय आरो माथोबाव बेनो आरो आंना ओमफ्राय आंना मोननैल' बेमार दङ बेनो जाहैबाय फिसालानि डिलिभारियाव थालांनाय गोजांखांनाय बेमार आरो फिसाजोनि डिलिभारियाव थालांनाय सिं सानाय बेमार आरोना सिङा आंना बेद्रायो आरोना बेनिफ्राय आरो फिसालाना बिदिनो
गोजां बोथोरनिमोन नालाय बाबुवाहाय ओमफ्राय बोरैबा बे गाइखेर दौनानै लांदां बिखा लांदां थालांनायानो बिदिनो गोजांनाय सुहाबनानै थानायानो माने उन्दुलांसनो ना गाइखेर दौबाथाय बिमाफोराबो बे समाव बे सुहाबनानै थानायानो बोरैबा थोर थोर गोजाङो आरोना ओमफ्राय जै गोजांबाय गांबेसे कम्बल दं जोमफबखानांगौ ओमफ्राय दसे उनावसो नर्माल ओमफ्राय नैबेनाबो बिदिनोसै गरम बोथोरनि बेहा ओमफ्राय आंना सिं सानाया थालांबाय आरो दा माथो होनबावनो आं भिडिअखौ गोलाव खालामला जेबो बिदि बेमारनि लोमजायाखैदां आङो जास्ट नर्माल लोमजादों ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय गाज्रि मोननांला बेफोरखौबो शेयार खालामो नामा होननानै आरोना बोरैबा गोलैसोनानै थाबा मिथिनाय नङा होननानैसो शेयार खालामदों आङो सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांदो अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो आरोना स' थेंक इउ स' माच